बे समाव बड'लेण्ड रादाब नायगिरि साफ्रोमखौ बड'लेण्ड रादाबनि खौरांगिरि जानानै बरायग्रोना लाबाय आरो बे समाव आङो दंफैयो नैबे रामफुरबि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावहाय थानाय नैबे बर'फारा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव। बर'फारा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथारावहाय सानथामनि हाबाफारिजों रामफुरबि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गाजा गोमजायै 56थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंदों। बे समाव दिनै नैथि सानावहाय फुंबिलिनि हाबाफारि बायदियै बिथांमोनहा फुंबिलिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार आर'ज गाबखांनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोबाय आरो बेजोंनो लोगोसे मुंख्लबफोरनि मुङावहाय बिबार बावनाय हाबाफारिया गाहामै गाहाम जोबनानै थांबाय। बे समाव जोङो रामफुरबि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो दिदोम आफादगिरि बिथांनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ मिथिना लागोन। दिनै नैथि सानावहाय मा हाबाफारि लानाय जादों? गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बयनिसिमबो जासिहरबाय। रामफुरबि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 56थि बोसोरसालिया जथुम्माया मैया 17 जानुवारिनिफ्राय जागायनानै दिनै 18 जानुवारियाव हाबबाय आरो गाबोन सानसे 19 जानुवारिसिम सोलिगोन। मैयानि जेखिनि सानसेनि हाबाफारि फुंनिफ्राय जागायनानै हरसिम जे थान्दै मेलसिम गासैबो हाबाफारिया खुब गाजा गोमजायै जोंनि जे बाहागो लानाय बे बाहागो लानाया मोनसे रायजो राजाफोरनि बाहागो लानाय, फरायसाफोरनि बाहागो लानाय, समाजनि गासैबो सुबुंफोरनि जे बाहागो लानाय बेयो मोनसे जारिमिनारि गोसोखांजाथाव जथुम्मा महरै जोङो मैयानि सानखौ बिदि बारहोहरनो हादों। दिनैबो जोंनि जथुम्मानि नैथि साननि सेथि हाबाफारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला उरायहोनाय, गेदेमा मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिथांमोननि मुङै आलारि बाथि सावनाय, बिबार बावनाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव आलारि बाथि सावनाय, बिबार बावनाय जे हाबाफारि बियो जोबनानै थांबाय। बेनि उनाव दिनैनि नैथि हाबाफारि बादियै जोङो लादों जे आथिखालनि जे जुगाव जोंनि जे गासैबो बा साफ्रोमबो सुबुंफोरा जे माने सोलोंथाइनि जे गोहोमथि बेखौ एंगारनो हाया। दा जोंबो बर' जाथियाबो जौगाफारसे थांनांगौब्ला बा जोंनि जे सिमां बेसिम जोङो सौहैनांगौबा जोङो जेरैखि जाया जोंनि गोदान फरायसा फरायसुलिफोर इयुन जोलैफोरखौ जे माने लेखा फरायनायावनो जा बा गुन गोनां सोलोंथाइ लानायावहाय जोङो बिथांमोनखौ मोनफ्रोमबो समाव थासारियाव जोङो सावरायनांगोन, स्कप होनांगोन बा बेबायदि थासारि जोङो सोरजिनो हानांगोन। दा बे लेखायैनो जोङो नैबे जथुम्मानि गेजेरजों जोंनि दख'रानि सिङाव थानाय थाखो 7निफ्राय लानानै गोजौसिमनि जेसेबां फरायसाफोर दङ बे गासैबो फरायसाफोरखौ लानानै स्टुडेन्टस कनक्लेभ एबा फरायसाफोरनि जर'खा मेल जोङो लानाय जादों। बेवहाय जों मिजिंथिदों more than 1000+ जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लागोन आरो बे हाबाफारियाव जोङो मेल बेखेवगिरि आलासि महरै गसाइगाव BEd कलेजनि मानगोनां गोरायुं सिबिजाथाव डक्टर अजित बर' बिथांखौ हांख्रायहरदों। फुंखा सुबुं महरै जोंनि थुलुंगानि फुंखा बिथाङा आथिखाल बर' बाजार TD ब्लकनि BDO मुस्रि सरन नार्जारि बिथाङा फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैदों। आरोबाव सासेबाव फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैगोन जोंनि माने बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा महरगिरि आरो मटिभेशनेल स्पिकार फैला जे बरगयारि बिथांमोना। बे जोबखांनाय लोगो लोगो जोङो बेलासियाव आरोबाव जोंनि दख'रानि सिङाव थानाय गासैबो गामिफोरनि गामि गोरा नेहाथारि गामि नायसं आफादनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरखौ लानानै समाज बेरेखा हाबा हुखाफोरखौ फोजोबनाय, हमथानाय बा इयुनाव बेनि बागै खामानि मावनांगौनि सायाव जोङो बोरैबा मोनसे स्र' डिसिसन लानो हायो थान्दै मेलनि गेजेरजों। बेखायनो जोङो मोनसे गामि नायसं आफादखौ लानानै जर'खा मेल एबा सेमिनार हाबाफारि जोङो लानाय जादों। दा बे सेमिनार हाबाफारियाव जोङो जोंनि दैदेनगिरिफोरखौनो जोङो बेवहाय फुंखा सुबुं हिसाबै बा मेल बेखेवगिरि आलासि हिसाबै जोङो लानाय जादों। खारन जोंनि ओनसोलनि समाजारि थासारिखौ जोङो बांसिनै मिथिगौ, जोङो बांसिनै बेबायदि लोगो मोनोखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरोखि। आरो बेनिफ्राय मोनाबिलि समाव जोङो माने नैथि थान्दै मेल बेखौ जोङो खुंफानाय जागोन। आरो बे नैथि थान्दै मेलनि गेजेरजोंनो जोङो रामफुरबि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोहैथि 2025 आरो फैगौ 2026 मायथाइ बोसोरनैनि थाखाय गोदान मोनसे माने मावफुं आफाद जोङो बेखौ दाफुंनानै जोंनि रायजो राजाफोरा माने होनांगोन बा होगोन।
बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोङो सोलिगासिनो दङ। गाबोनबो जोंहा फुंनि हाबाफारिनिफ्राय लानानै जोंनि गाबोननि बयनिख्रुइ माने मख'जाथाव जे हाबाफारि बुङोब्ला गेवलां मेल दङ। जाय गेवलां मेलाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथांखौ गाहाय आलासि महरै हांख्रायहरदों। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखाल जोंनि माहारिनि थाखाय बा स्पेसियेलि जोंनि बिटिआर गोरोबथानि थाखाय जों मा खामानि मावबाय थादों, प्रग्रेसफोरा मा जोंनि पलिसि स्ट्रेटेजिफोरा मा, बे गासैबो खोथाफोरखौ रायजो राजाफोरनो फोरमायगोन बा बेबायदि बुंथिगोन, जोङो बेखौ आसा खालामदों। दा बेखायनो आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै फिन खनसेबाव बे खाबुआव जोंनि बर' रायजो राजाफोरखौ खावलायहरगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा जिहुते बर' माहारिनि माहारियारि आफाद, बर' माहारिनि बियो माने सिनस्रि आफाद, बर' हारिखौ दैदेननायाव दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाखांनायनि उनाव खुनु मोनसे गोहोजों, खुनु मोनसे बेबायदि चक्रजों जोङो गंग्लाया जासे बा बेबायदि जोङो खर' गंग्लाया जासे जोङो सोलिबोदों, जुजिबोदों आरो जुजिबोनाय सोलिबोनायनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गाव थांनानै थानायजों लोगोसे बर' जाथिनो मोनसेनि उनाव मोनसे जोङो जाफुंसारनाय जे जौगासारनायनि जे बिन्दो बेखौ जोङो होबोनो हादों। इयुनावबो जोङो बे आफादा थांनानै थानांगोन बा बे आफादखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोंनि बर' माहारिनि जे फरायसा फरायसुलिफोर, इयुन जोलैफोरखौ जोङो माहारिबाद जे सिन्थाधारा, माने जोङो जाथिखौ मोजां मोननाय जे सिन्थाधारा, बेखौ जोंनि बिमा बिफा, न'खर, समाजा जोङो सोनानै होनांगोन। आथिखाल जोङो नुनो मोनबाय बा नुनो मोनो जोंनि मानसिफोरा फ्राय माने सेल्फ सेन्टार जालांबाय। गावनिखौल' लुबैग्रा, गावनिखौल' जाजानो लुबैग्रा, माने गावहा मुलाम्फा जाबासो बाहाय दङ, बहाबा एसे प्रब्लेम थाबाथाय बाहाय गैया, जेराव निट एन्ड क्लिन बाहायसो आं दङ। बेबायदि जानायनि थाखाय दिनै माहारिबाद जे माने स्पिरिट, बेयो लासै लासै जोंनि इयुन जोलैनिफ्राय गोमालांनो हमनायखौ जोङो नुदों। दा बियो जोंनि थाखाय मोजां साइन नङा, जोङो बेखौ मोनदांदों। दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथांनानै लाखिनायानो जा बा बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय जोंनि आथिखालनि जे गोदान जोलैनि इयुन जोलै फरायसा फरायसुलिफोर, बिसोरनो माहारिखौ मोजां मोननाय, माहारिनि खोथा बाथ्राफोरखौ जोङो मिथिनायनि जे खाबु, जे स्कप, बेखौ जोङो खालामनानै होनांगौनि दिनै खामानि मावनांगौनि बियो मोनसे राइट टाइम, बेयो मोनसे माने हाइ टाइम होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनदांदों। आरो दिनै बे जथुम्मानि गेजेरजों जोङो बेखौनो जोंनि समाजनिसिम जों आपिल खालामहरदों। नोंथांसिम गुवारै फोरमायना होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। अब्ला जोङो रामफल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि दिदोम आफादगिरि बिजिर कुमार ब्रह्म बिथांनिफ्राय दिनैनि नैबे सानसेनि जानो गोनां हाबाफारिनि सोमोन्दै गुवारैनो मिथिनो मोनबाय। आरो दिनैनि नैबे हाबाफारियावहाय आलासिफोर बाहागो लाफैगोन। बेफोरनि गेजेरावनो गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङाबो, जायनाखि फरायसाफोरखौ लानानै फरायसाफोरनि मोनसे खंख्लेब हाबाफारि जागोन, बे हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो बेजोंनो लोगोसे नैथि हाबाफारि बायदियै, मख'नो गोनां नैथि हाबाफारि बायदियै दङ, बिथांमोना गावसिनि दख'रानिनो सिङावहाय थानाय मोनसे नायसं आफाद, बै नायसं आफादफोरनि जायनाखि दैदेनगिरि एबा सोद्रोमाफोर, बै सोद्रोमाफोरखौ लानानैहाय दिनै मोनसे गुवारै सावरायलायनाय हाबाफारिया जागोन। आरो दिनैनि जायनाखि रिपर्ट होनाय, बे सायावनो थुंगे। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।